हारसिं लामानि दावबायारि खन्थाइगिरि मुस्रि बाबुल बर'। स्रि स्राय खोमसि निजोम हर गेजेर लामायाव नोंनि आगान नागिरनानै जोबोर हारसिं मोनदांथियो खोमसिया हां नारथियो। गाब गैयै गिख्रंथाव इयुन सिमां जेराव नोंनि सायखं गैया हारसिं लामानि दावबायारि सोमखिनाय बिखाया नागिरो लोगोरि। ओजों ओजा नायनाय मेगनाव हाथरखिनि जंखायनाय महर गोरबोनि बारहुंखा गोरबोआवनो बारो रावबो नुसना रावबो मिथिसवा खालि दांग्रोम दांग्रोम मोनदाङोल' बिखा गेजेराव एखनब्ला दुखु एखनब्ला सुखु हारसिंनो गावनो गावनि सिमां। गोजोन्थों। नोंथाङा जुदि दासिम आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालाम लोगोसेनो बेल आइकनावबो थुनानै हो। बेफोरबायदिनो आंनि गोदान गोदान भिडिअनि नटिफिकेसनखौ गिबिसिनै मोननो थाखाय नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, भिडिअनि सिङाव थांनानै कमेन्ट खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालाम। भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। गोजोन्थों।